sini electronic media जों दिनै खुमलं हाइगा जों वेस्ट डिस्ट्रिक्ट जों आबनो रगै दिनै जों कैसा नांकुकमानि कक साबलायखा बसगां सिनि 17 तारिख सिनि महाराज प्रदुत किशोर बिनि बिसिंतै साख्लायजाक जों सारा त्रिपुरा गोनाङै जों एडिसि विलेज कमिटि इलेक्शन यांगै दंमोनना जों आबनि स्ट्रंलि जे इलेक्शन खालायनायनि बागै जों राज्यपालनि उद्देश्य जों सिनि त्रिपुरा मथानि सेंट्रल कमिटि जों कैसे मेमोरेंडम रजाखा आज सेम कपि न तैयै जों हाय राज्य गोनाङै जों प्रत्येकटा धेमनि माध्यमाव जों तैसा अमा हायगा जों सिनि मेमोरेंडम रनाय अबनि बागै सिनि टारगेट तम सिनि एकटानि डिमांड जों दाक्ति खालायै एडिसिनि विलेज कमिटि इलेक्शन मा खायनाय अबनि बागै जों दिनारा जों सिद्धांत ना हलायका सिनि आरो जे खुमलं मानदाय जों जे जत आसुलायै सिद्धांत ना हलायका जों 16 तारिख जों अ जे सिनि वेस्ट डिस्ट्रिक्टनि आन्दारा जों एनाउन्स खालायनाय एनाउन्स खायै जों जे 17 तारिख जों सिनि एसडीएम जिरेनिया एसडीएम जों डेपुटेशन खायनाय सिनि जिरेनियानि एसडीएम मातमनो जों डाइरेक्ट डीएम न कपि रहनाय अब हायकने जों सिद्धांत खालायका बनि बागै ना अब कयनान मुसुम जारा जे सिनि अरने वेस्ट डिस्ट्रिक्ट नि जरा जे आन्दारा थांनाय रा बरकन जत लिडार न अबनो साख्लाय रनानै नायो नर ओ जे वेस्ट डिस्ट्रिक्ट नि जत लिडार थांनाय रा नर अबन बागै एलार्ट अंदे जों सिनि गैदारिं नायजों जिरानियानि जे खायसा yang syndicate जम्पुई syndicate दंमोन एके खुमलुं syndicate दंमोन आ जागाना जों गैदारिङै आराना जों खालायनाय अबन बागै जों 16 तारिखआव जों आबनतै एनाउन्स खालायनाय बाइक रेली खालाय जों एनाउन्स खालायनाय जतनन खबगो बनि बागै जों गारि जुदि केवल मुसुमै दं हांखाय जत एरियानि बररकनाव फायै आ जागावा फायै पार्टिसिपेट खालायमाना अबनि बागैना दिनैनि विशेष खालायसिनो 17 तारिख बागै साबलायमो बिसुकना हमबाय अब जार डिस्ट्रिक्ट अब जतन साप्लाय दङ बरक ब जागा रखा बंनि सेफ ना बस बंनि सुइटेबल नाय बरक अब प्लेस राइज खायना बरक अब हाकेर लाय दङ फेबा जों यां वेस्ट डिस्ट्रिक्ट निङै जों खेसिनि सुइटेबल प्लेस जों नारका जों जिरायना एसडीएम नाय मिसिल लग खायता थानाय जों मिसिल खाय थानाय मिसिल खाय जों अनेक जाग जमाखै थामै जों खूब गाहाम के थानाय सिनि बर रखना जों जतन हिम लाय जाग जमा खालायै जेमन जों बर सिनि जे मानसाखौ एरिया दिना जे मानसा जों मिसिल आको खालाय थानाय जों बेनार जों स्लोगान दै आको थानाय जतन जों गाहाम के थानाय जों एसडीएम थांनाय नै डेपुटेशन पाइ जों अबयसै डेपुटेशन माने परेबो जों मिसिल खाय थाङै जों डेपुटेशन दैनाय डेपुटेशन दै थांमाने परेबो जों अ जे सिन्डिकेट दंमानि अ सिन्डिकेटना जों तैसे सभा खायै सिनि अ आमजनि जा जे लिडार दंनाय र बरनि बिचारै जों सिनि नेतारं बिचारै जों डेपुटेशन तामो सिनि आनसार मान आब्ला तैबो जों सभा खायमोन बिचारै जों साख्लाय जागनाय हामबाय सिनि मेडिया ताखु सुनो दिनै जोङो प्रेस मिट खायमानि हिंखाय একটা রিজন दङ जे सिनि विलेज बिसि इलेक्शननि बागै जों अब तामिनियान दंखा जों राज्य सरकारनि थाखाय जों एप्लाइ खायनाय बा डेमो बिसो जों आबनि बागै डेपुटेशन दोननाय फायनाय 17 फेब्रुवारि आबनि बागै सिगां फैलासो 16 फेब्रुवारिआव जोंनि बायसा गत रेली दङ जोंनि यां डिस्ट्रिक्ट वाइज वेस्ट खबै जोंनि यां मान्दाय मन्दिर खबै अब पुरास जोंनि एमडीसी रबाय जों थासिगुन मिटिं पाइलायखा गाबोननि बागैनो जों
ডিসিশন না হলাইকা যে 16 ফেব্রুয়ারি চিনি একটা রেলিং নাই চিনি টিপ্রামঠা টিডব্লিউএফ ওয়াইটিএফ যতনো থালাই जोंहाबो जार जार जे जों एरिया दै जों रेलि खायनाय आबो डिसिसन ना हलायखा जों ओंखाय अबनि बागै जों एग्रेसिभ बायनो जोंहाबो रेलि खालायलायनाय तामगै जोंनि पन्चायत इलेक्शन नियम दंखा बा बीसी इलेक्शन नियम दंखा अबनि बागैनो जोंनि बुबाग्रानि साख्लायमानि बिसिंथिनो जों अबदिनि कायसा स्पेशली निमानो जों मिटिं आजलायखा जोंनि एमडिसि रेसपेक्टेड एमडिसि दङ बरबो डिसिसन नाखा जों जतनो मिटिङाव जों इनभल्भ दङ के आबनि बागै जों कमिटि रबो खाजा खावा जागा बाहाय बमदिके जोंनि प्रोग्राम न जों बाहाय चालकनाय आबनि बागै खूब स्ट्रिक्टलि बागै जों डिसिसन ना लायजाखा 17 no जों जारा मेमोरेन्डाम याफानाय आबनि बिसिङाव साबो साबो दंनाय आबो हायरबो डिसिसन ना लायखा जोंनि एमडिसि सारसम ओमफ्राय जों एसडिएम अफिसाव जोंनि यांनिबा वेस्टनिबा एसडिएम अफिसाव जोंनि अरनि मेमोरेन्डाम जोंनि यांनि गैनाय मेमोरेन्डाम आरो एसडिएम जिरायनियावो याफार जाबाय बुरिनां दलखौ बोसोराव फायदे आरो बुजिगोन नों बुरिनां दल नोंखौ बोसोराव बरफ बांनो आबा आदिम जोंनि बुरिनांनि दलथ' एमनेथ' जों दिनै अरबो जयेन्ट कमिटि खालायलेमेनि बिसिंथिनो जों जार जार बिसिनि बिसिंथि जे मानसि जों बुरिनांनाव ओंखारनानै जास्ट नालाय जोंनि 100 आबा हायरक जोंनि टारगेट दङ आबनि एबा फानङै मानो हयथ' बाक्सा दाबो कालबारि बाक्सा सिजन नङै दङबा ओमफ्राय बाक्सा फायाबा नङै मानो हायबानो एज फार एज पसिबल जों इनफरमेसन दोननाय जे